दुर्गा फुजायावनो गोसो थोलायनाया स्टार्टिं जादोंमोन नालाय ओंखायनो दुर्गा फुजायाव गिफुबाय आरोना लोगोफोर हिथिंगालि दोङो दखना ओमफ्राय बख'दे खेबसे मोजां नाङाखै सुन्दुरिया बिराद इन्ट्रेस्ट आरो माने दिनै आरो नांदो इखौ मोननानै दा नोंथांमोना इखौ मोजां मोनो ना इखौ मोजां मोनो नोंथां थाबैनो खिथाहरबानो जाबाय इनिफ्राय सुन्दुरिनि महरदो माबायदि समाया नुयो दा दखनाखौ सिंथिं बोखारना होनसै दे नायदो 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 ओइ नोंसानि न'नि माबा लामा मोनसिगोन आं नोंसानि न' मोनसिगोन खोनादों थगायाखैलै बिदा थगायाखै माने बुस्थुआ गारि गोसा सालायनाय पात्ता मोना फन हरनायाव गोसा बुखिना रेकर्ड खालामदो नै बया रागा जोब्बाय माने बुस्थुआ गारि सालायबा फन हरनायखौ माने हमनो हाया बिराद खस्थ' जायो आरो आंखौ सोरबा सोरबा साननो हानाय माने नुकुलाव कल खालामबाबो हमा होननानै गोबां मानसिफोरा साननो हानाय खिन्थु गासिबो नङा गारि सालायनाया माने फन हमबाथाय बिराद रिक्स जायो मानो होनबा बोरमा बाथिनाबा सैमाफोरा जुदि बाथिनानै होबा माने एक्सिडेन्ट जानो चान्स थायोना बेनिखायनो माने आं सोब बुस्थुखौनो माने सिरियास लायो आरोना जि बुस्थुआ इम्पर्टेन्ट बेफोरखौ सिरियास लायो आङो दा जियानो जा माने गाय सुन्दुरिया रागा जोंबाय लोगोफोर रायजासोबाय आं दिनै सुन्दुरिदो इमान लेट खालामो होननानै दिनै माने गावनि दखना बायगोनखाय बिराद खुसि आरोना माने गिफुनिसो लोगोफोर दुर्गा फुजानि नामाव मानोना बुङोबा सुन्दुरियाबो बिराद खय खालामो माजे माजे आंखौबो दा आंबो सुन्दुरिखौ दुर्गा फुजायाव बाहाय खय खालामनोसै खम दामनि मोनसे दखना होनोसै आरो माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर बेस्रायाबो आं भिडिअ खालामनो थांबाथाय लिंबानो थाङो दखना गानो मायो धुला बाला बास्ताबजोबनानै लेथ्रा जाजोबथारो दुर्गा फुजानि नामाव मोनसे होनोसै आरोना नै आरो सोरबा कल हरलायबाय दे नै दासो गाबदो खिन्थु दा कल हरनानै मा जानो आं दा फन सन हमनो हाया आं थै स' गाइस दा नै पुरा सिदा थांगासिनो दङ आरोना माने एन'का सान्दुं गोसा बापरे बा नायनो हागोन नै जोमैखौ माबायदि जाना दोङो खिन्थु ग'प्र'आ बांसिन सान्दुं गोसायावनो बांसिन मोजां आरो भिडिअ खालामनो क्वालिटिफोराबो एसे मोजां जायो खिन्थु ग'प्र'आ सान्दुङा बेस्ट बेनिफ्राय मोनाबाथाय एसे क्वालिटिफोरा माने डाउन जायो आरो सान्दुं गोसायावनो मोजां जायो दा जियानो जा माने गाइस जों दा थांगासिनो दङ सुन्दुरिखौबो लाबाय ओमफ्राय दा ससेयाव ओरैनो माबासिगोन नोंथांमोननो देखायसिगोन आरोना दा जोङो थांबाय थानाय जेसां हायो थाब मानो होनबा दिनै आरो दिनैथ' इलेक्सननि टाइम र' दखानासो बन्द जागोन नामा भट सट होनो थाङोना आरो दखाननि मानसिफोरा खानै खाथाम कास्टमार लाखिना दोनखायो नालाय दखानाथ' बन्द जाखानाय नङा जानाया रबा रबा आमाखौ साबा इमान खनखालि जाय नाखि बारथिना होयोलै बोराय मानसिफोरा एकदम गारिखौ नायखाया मिथिदोंना सालायनायफोरा बिराद साबधान जानो गोनां जायो नैखिनि लामायानो दाबो जाला एकदम बिराद गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय नैबे धिके भुटाना मा होनोमोन नैखिनिखौ धिके भुटान दे इयावबो दुर्गा फुजा जायदांदे एकदमबारे नायनो हागोन नाय गाइस जायनि गेट बनायना दोनबाय बरिया समायनानो ओमफ्राय इथिंगाल थांबा गरायसर नावकाता थांनो हायो राइट साइडथिं सिदा थांबाथ' नागाजुलि ओमफ्राय जों दा लेफ्ट साइडथिं गालि हाबना थांसै आरोना सारियालि जायगायाव बेफोरावबो दखानफोरा बन्द गोजा दिनै बिराद फन फैदों नै फनानो फैलायबाय लोगोफोर मिथिदों ना सुन्दुरियाबो बिराद रागा जोंबाय आरोना फन हमियाव रायजासोबाय नै दा खिथुंथिं दोङो गारियाव नायनो र' इखौ दायो देखायग्रो आङो बिराद दुखि जाथारदों लोगोफोर दखना मोनगोनखाय बिराद हेपि जादों ना स' गाइस जों दा नै तामुलपुर सफैबाय लोगोफोर मटका सक बेनिफ्राय जों दा सिदा थांसै खिन्थु बहुत दखानफोरानो बन्द गोजा खिन्थु दखना दखानासो दा बन्द जागोन नामा बेखौसो दाउट जाबाय थादों र' दिनै समबारखाय तामुलपुरा बाजारबो जाखायोना बे खाथियावनो दखना दखाना खुलिनोबो हागौ खुनु गेरेन्टि गैया खुलिबा सुन्दुरिया मोनबाय आरो खुलिबाथ' सुन्दुरिया गैलाना नंगौना बेस्रा दुखु जासिगोन गाबगोनसो नामा गाबबाबो भिडिअ खालामगोन दे दिनै थांबाय थानि लोगोफोर लाखै लाखै थांबाय थादो जोङो दे गाइस समबार ना दिनै समबारखाय नायदो नै तामुलपुर बाजाराबो बिराद फिसा जादों नैफोरथिंगालि बिराद लाइन जाजोबोमोन आरोना गाइस जों दा लेफ्ट साइडथिं ना राइटथिं न' ओइ मन्दिर खाथियावनो मोनसे दखना दखान दोङो बेयावनो लाथ'नोसै ओरैनोथ' रोङियावबो थांनो टाइमफोराबो सोलाबला बेयावनो लासाबला बायना होनोसै ने खुलियाखैबा लाबाय लोगोफोर जरासे आइसार फायगा खारदो सिदा थांखानोसै माने दखनानि जायगायाव हाबबाय इखौ लानो ना इखौ मानो एकदम माने मेगनफोरानो आनलेट जायो
बेनिखाय इखौ लाबा हामगोन ना इखौ लाबा हामगोन ओरैसो जालायलाङो थाङै थाङै लास्टाव माने हामा बुस्थुखौसो ओमफ्राय लाफ्लाङो आरोना दा जियानो जाया मानो नोंथांमोना एसे लामायाव देखायग्र' कालारखौ माबायदि लाखो नायबानो जाबाय नोंथांमोना बेफोरथ' सिख्लाफोरनिसो देसाय जोंनिथ' नङा दाम गोसानि नङा ओरैनो नर्मेल आरो खम दामनि खानसे खाननैल'सो गानगोन दख'नाखौ बेनि उनावनो दख'नायानो गैखाला बेयावनो दख'नाया इमान फैसा थाखा गारनालाय मा लाब जानो नङा होमबा लोगोफोर दा मोनसे एलबाम बनायगोन बा माबा मोनसे फट'शुट बायदिसिना खालामगोन बायदिबासो माने एसे दाम गोसानिखौ गाननांगौ आरो आंनि बायदिबा नोंथांमोना मा सानो बेखौ मिथिला कमेन्ट खिथाहरबानो जाबाय गाइस स' गाइस बिराद सान्दुं गोसा आरोना गाइस उपाय गैया इनिफ्राय जों मोनसे साया जायगा मोनफैबाय आंथ' नोंथांमोनखौ बुंखादोंमोन नोंथांमोना एसे देखायगोन होननानै जों मा लाखो दा फार्स्टआव नायनो हागोन गाइस जोंनि पेकेटाव दङ लोगोफोर मा लाखो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय इन्ट्र' भिडिअखौ नायना नङा होमबा आरो मट'ब्लग भिडिअ खालामनायाव नोंथांमोना फोरमायखादो दा नायनो हागोन सुन्दुरि आथिं हाथायखौसो नायगासिनो दङ आरोना गाइस नायनो हागोन नै हाथायसो नायबाय थादों नामा आइस बा गाइस हाथायसो नायगासिनो दङ आरोना ओमफ्राय मा लाखोमोन सुन्दुरि खोन्थादो एसे बिराद सान्दुं गोसा लोगोफोर ओमफ्राय नै साया जागायाव दङ ओमफ्राय क्वालिटिया एसे गोसोम गोसोमबो जानो हानाय गाइस नै एखेबारे मा लाखो दे सुन्दुरि खोन्थालाय मा लाखो प्लास्टिकआव आं ससमाखौनो लानो दं बाहाय आरामनो ओइ ससमाखौनो लानो दं दे खिथादो मा लाखो बहा लोगोफोर जाबावलायथारो लोगोफोर दा मा लाखो नोंथांमोना नायदो नै पेकेटाव मोजां देखायनाय जायाखै नालाय दा पेकेटनिफ्राय दख'ना खेबसे बख'नोसै आरोना दे खेबसे देखायलाय सुन्दुरि मा लाबोदों नोंनि थाखाय गिफ्ट बा दे देखायलाय बख'दे खेबसे नायनो हागोन सुन्दुरिनि थाखाय मा लाबोदो एक दुइ तिनि वाव मोजां नाङाखै मोजां नांदों ना वाव बरिया ओमफ्राय मोनसे आं लाथ'नि हर ओमफ्राय दे मोनसे देखायलाय नायनायनि सुन्दुरिया बिराद इन्ट्रेस्ट आरो माने दिनै वाव मारै नांदों बेखौ मोननानै इन्ट्रेस्ट वाव गाइस नायनो हागोन नै सुन्दुरिया दा नोंथांमोननो माने बननानै देखायाखैमोन दा गांनैखौबो बननानै देखायबाय आरोना वाव ई मोननैखौबो माबे मोनसे बांसिन समायदो दा गाइस नैबे दख'ना मोननै ओमफ्राय दख'ना मोननैनि गेजेराव माबे मोनसे दख'नाखौ नोंथांमोना समायनाय नुदों कमेन्ट खिथाहरबानो जाबाय दा ई गांनै दख'नाखौबो सुन्दुरिनो गिफ्ट होनायाव माबे मोनसे दख'नानि कालारखौ सुन्दुरिजों बांसिन समायनाय मोजां नुदो नोंथांमोना कमेन्ट खिथाहर सुन्दुरिया नैखौ मोजां मोनदोंनो ओमफ्राय आं नैखौ मोजां मोनदो दा नोंथांमोना इखौ मोजां मोनो ना इखौ मोजां मोनो नोंथां थाबैनो खिथाहरबानो जाबाय दुर्गा फुजा नायनोसै आरोना लोगोफोर सुन्दुरिजों जमा थनजोबदो दख'नाया गासैबो थनजोबदो दा गाइस नोंथांमोना थाबैनो ई दख'नाखौ गाननानै सुन्दुरिखौ माबायदि नुयो ब्लग फैगोन टेनसन खालामनाङा दा सम दंबावो लोगोफोर दा बिराद सान्दुं गोसा लोगोफोर इयाव दसे समाय थानानै ब्लग भिडिअखौ खालामबाय आरोना गाइस दा जिखुनु जाया सुन्दुरिदो माबायदि समायो दख'नाया समायगोन समाया नोंथांमोना गाननानै थाबैनो ब्लग भिडिअ नुगोन टेनसन खालामनो नाङा लोगोफोर दे दख'नाफोरा थनदो सान्दुं गोसायाव थाबाय थानो हाला थांसै एकदम उपाय गैला बिराद दै गांदों आंखौ बिराद दै गांदो जाबाय दे दिल खुस आरो माथो दंबावो नोंना ओइ मोदोम सुलायबाय दखन नाय मा लोगोफोर सुन्दुरिया गिफ्टखौ मोननायखाय मोदोम सुलायबाय ओइ दख'नाखौ बनबाय थायो नायबाय थायो नै नायलाय ओइ नै दख'नाखौनो बननानै नायबाय थायो इ मोनसेखौल' बांसिन नायो ओमफ्राय नैबे मोनसेखौ गासिनो दानो खिथिया इखौ फुरा भिडिअसो खिथिगोन जाबावलायो आरो ना माने मा मोननै नुयोथ' र' इथिंगालै दुवेल स्क्रिन सानदों आरो माने सुन्दुरिया केमेरा गोदानखौ नोरै जादों आरो मा मोननै नुयो होननानै माने दुवेल स्क्रिन ना गाव भिडिअ खालामबाबो एक्सट्रा नुबाय ओमफ्राय आरो भिडिअ खालामियावबो एक्सट्रा नुयो नैखौ नाय जि साइज नुदों ना नै बापरे बा नायदो लोगोफोर नैबे दख'ना गोदान सुन्दुरिनो गिफ्ट होनाया दा सुन्दुरिया नोरै गोदै हेथेदो ना बेनिफ्राय सुन्दुरिनि महरदो माबायदि समाया नुयो दा दख'नाखौ सिंथिं बोखारना होनसै दे नायदो लोगोफोर दुर्गा फुजानि मोनसे इन्ट्रेस्ट आरो ना माने दुर्गा फुजायावनो गोसो थोलायनाया फार्स्ट स्टार्टिं जादोंमोन नालाय ओंखायनो दुर्गा फुजायाव गिफ्ट होबाय आरो ना लोगोफोर दुर्गा फुजानि नामाव मोनसे इन्ट्रेस्ट आरो ना बेफोरो दे सोदो आरामनो सोदो सुन्दुरि न'बा सोरबा सिखाव खाना लांजोबगोन दा सेखना लांजोबगोन दा मानसिफोरा मिथिबाय थाबैनो सोदो दा होबावगोन र' लोगोफोर नैबेथ' ओरैनो नर्मेलसो रङियाव थांबाथाय बरिया मोजां बायना होसिगोन इमान दाम गोसानि नङा लोगोफोर माने नर्मेल आरो ना गानथावना दुर्गा फुजानि नामाव ओरैनो नर्मेलखौनो होबाय मालाबा रोङियाफोराव थांबाथाय बाय बरिया होसिगोन आं रोङियाफोराव बायनानै जोंनि तामुलपुराव दोङो दोंनायालाय अब्लाबो माने फसायनाय बुस्थुफोरखौ बारा नुवाखै आरो ना बाखि होमबा दिल खुस हेपि था एखे पुरा इन्ट्रेस्ट खाना हेपि इस बा दे होमबा दख'ना नायखौ मोजां मोनदों खेबसे आइलाय होनना बुंलाय